खौसे जानायनि खोथा बाथ्रामोन बियो रायज्लायनाया नभेम्बर डिसेम्बर जानुवारिनि गेजेराव जादोंमोन बा बिनि आगोलावनो जादोंमोन जानांगौ आं टाइमखौ बावबाय नाथाय खेबथाम रायज्लायनायनि उनावहाय हाग्रामा महिलारिया बे ज' जानायनि बिपरित खोथा बुंनायनि थाखायसो बे थाबथादों आं बेफोर खोथा बाथ्राखौ मैया अलरेडि बुंखांबाय आरो बेनिफ्रायनो रायजो राजाफ्रा क्लियार जानाया मोजां दिनै आरो थेवब्लाबो आं मोनसे खोथाखौ बुंगोन जे हाग्रामा महिलारिया मोनसे खोथा बुंदों रिपर्टारफोर सोंनायाव जे ज' जायोब्ला सिबा सोर जागोन बियो बुंदों केटागरिकेलि बुंदों माने स्पष्ट भाषाजों बुंदों जे बिटिसिनिब्ला आं जागोन आरो बिटिआरनिब्ला प्रमद बर' जागोन बियो दाबो बिटिसिनिनो सिप बा बिटिसिखौनो सिमां नुगासिनो दङ बिटिसिनिफ्राय बिटिआर जाबाय बिटिआरआ मोजाङानो जाथों गाज्रियानो जाथों बेनि केरेक्टार बेनि इनभल्भमेन्टआ आलादा जाबाय दिनै बिटिआरनि सिमनाया सनकसनिफ्राय ओरै गहपुरसिम जाहैबाय बिटिसिनि सिमनाया सनकसनिफ्राय फासनैसिम नाथाय हाग्रामा महिलारिया बेफोरखौ मिन्थिजोबनायनि उनावबो दाख्लै बुंबावबाय जे बियो बिटिसिनिसो सिप जागोन बिटिआरनि जाया माने फासनैसिमल' बियो सिप जागोन दा सनितपुर जिल्लानि आरो बिश्वनाथ जिल्लानि आरो गहपुरनि गोरिब दुखिया बर' गामिया जे हाबबाय बे बर'फ्रा जे बिटिसिनि नागरिक जाबाय बिटिसिनि रायजो राजाफ्रा जेरै जौगानांगौ बै ओनसोलनि सनितपुरनि बिश्वनाथनि गहपुरनि गोरिब दुखिया बर' रायजो राजाफ्राबो जे जौगानांगौ बे खोथाखौ मा हाग्रामा महिलारिया सयज' जाया नामा हाग्रामा महिलारिया लुबैया नामा दिनै सनितपुरनि रायजो राजाफ्रा सोंहरदों गहपुरनि रायजो राजाफ्रा सोंहरदों हाग्रामाया मानो बिब्दि बुंदों अब्ला हाग्रामाया सिप जायोब्ला जोंनि गामि हाबखानायखौ दानखबफिनगोनसो नामा बेलाय होननानै सनितपुर आरो गहपुरनि मानसिफ्रा सोंहरगासिनो दङ बिसोरो बिराद गिदों हाग्रामाखौ सिप जाजानो गिदों खारन हाग्रामाया बारे बारे बुंदों जे आङो बिटिसिनिसो सिप जागोन बिटिआरनि जाया माने बेनो गहपुरनि सनितपुरनि रायजो राजाखौ नाङा